बेबायदि बुरिया गोसोम गोसोमनि जादो मेस्रि खाल' आबे खाल' मेरे तरफ से खाल' ना लोगोफोर नै रायजो सहैनोसै लाइटलुम ओमफ्राय नै लोगोफोर नायदो जायगाफोरा आयौ जन्नत लोगोफोर सोरगो ओरैबायदि समायना थ' देखायलांगासिनो लोगोफोर गासिबो लोगोफोर नालायाव थाबानो जाबाय ला केमेरामेन Very good, buat na? जों नै सहैथारनोसै लाइटलुम आरोना थ' ओरैबायदि लोगोफोर समायना जायगा थ' बेनिखायनो शिलंखौ मेघालयखौ माने सुइजारलेण्ड अफ इन्डियाबो होनना बुंनाय जायो आरोना लोगोफोर नायनानै जाखोनै ओरैबायदि लोगोफोर समायना जायगा मा होननानै बुंबावनो आरोना आंनि खुगानिफ्राय लोगोफोर मोनसेल' माबा ओंखारदों वार्डस ओंखारदों बिदिनो वावल' आरोना जेबो गैया वाव थ' देखायलांगासिनो लोगोफोर नायदो नै नायदो दिस इज शिलं पाइन ट्रि गोजा गासैबो munu karena apa benda masih Sri Tolong just out of 5 kilometers out so ini say Laitlum toh Laitlum नायनानै जोङो थांनोसै थ' माने टुरिस्ट प्लेस ना लोगोफोर थ' बेनिखाय माने सरकारानो जों बियो माने बहुत क्लिन लाखिदों आरोना नै ओरैबायदि माने क्लिन गासिथिंबो आरोना थ' दैया लोगोफोर एसे बायदि बोरिया गोथां नै थ' माने माथो बुंबावनो ना थ' बहुत लोगोफोर देखायनो दंबावो आङो माने देखायजोबनोसो हायाखै गारिखौ लोगोफोर लाइटलुम माने सहैथारनोसै आरो 2 किल'मिटार आरोना थ' बेनिखाय बे ओंखाम उखैदों जों थ' एसे माजा रोंना लाबाय थ' थांगासिनो दायो ओमफ्राय नैबे आंनि निउ हेलमेट लोगोफोर बै नांदों निउ हेलमेट एक्जर ब्रेन्डेड हेड चप बहुत खम मोनो दै 4,400 आरोना माने बेलेगाव माने 5,000 सिङाव मोना Hey guys, गेमिंग और लाइव क्रिकेट मैचेस पे अगर आपको बेट लगाना हो तो 1xbet के जैसा और कोई भी ऐप नहीं है क्योंकि 1xbet पे 300 प्लस गेम और 100 प्लस मैचेस है जहाँ पर आप बेट करके बहुत लाखों का कैश जीत सकती हो और गाइस 1xbet देता है इजी विड्रॉ का मौका वो भी इंडिया के कोई भी पेमेंट मेथड पे जैसे पेटीएम फोन पे गूगल पे बैंक अकाउंट तो गाइस आप लोग क्या सोच रहे हैं तो मेरे दिए हुए लिंक पर जाकर आप लोग रजिस्टर कीजिए और रजिस्टर करते वक्त मेरे प्रोमो कोड GK7 को लगाओ और पाओ 26,000 रियल मनी वो भी 100 डिपॉजिट पर तो गाइस डिपॉजिट करो 100 रुपीज अपने 1xbet अकाउंट पर और पाओ 26,000 रियल मनी तो गाइस डाउनलोड करो 1xbet नाउ फाइनली वी रीच आवर फाइनल डेस्टिनेशन लाइटलुम तो बे मोनसे जस्ट कैनियन माने ग्रं आरोना बेखौ मा होनना बुंगोन बर'आव तो सिङाव बल लोगोफोर देखायगासिनो ओइ खिनाव Wow, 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 sanda. Wow, बेसे समायना नायनो मोजां हाजो हाला बिराद दामान गोजौ हाजो ए गाहाय सिटि गाहाय तो दासान्दि माने बहुत माबा दासान्दि अखा गैया लोगोफोर बेनिखायनो गोरान आरोना तो एसे अखा हादोंबा बहुत ग्रिनारि जाजोबो गासिबो बिनाय बाद में देगा look hey thằng nào nè beliin तो लोगोफोर नै बेयाव ओरैबायदि बरिया नै ये क्या है फ्रुट ना जेरी जों दा बेखौ माबा बुङो मिस्ट्रि ओरैबायदि बरिया गोसोम नै जादो मिस्ट्रि खाल' आबे खाल' मेरे तरफ से खाल' ना खाल' आप लोग खाल' दिया मैं पैसा दूंगा हाँ खालो मैं पैसा दूंगा ना शर्म कर रहे हैं ना खाओ कैसा है मीठा कैसा है अच्छा है तो लोगोफोर नै बहुत बढ़िया परिबेस वाव बोरिले गोजायो तो लोगोफोर नै नायदो न'फोरा बोरै
नुदो लोगोफोरनो न' नुदो फिसा फिसा ओइ लोगोफोरनि नि मोनसे न' हाजार फुट गोथौ सिङाव बियो वाव उफ मा बुंनो लोगोफोर जेबो वर्ड्स गैया आरोना वर्डलेस लोगोफोरनि बेनो जाबाय लाइटलुमनि मेन पइन्ट नै मेन माने टुरिस्ट एट्रेक्सना बेनो आरोना ओरैबायदि लोगोफोर समायना जायगा नै वाव guys check out the place boleh ada ke yes ini betia berpuluh sebenarnya wow telepon ini jadi last destination so beनिफ्रायनो जोङो न'सिम दावखोलांसै आरोना ओमफ्राय नेक्स्ट फैबावगोन जेब्ला अखा हायो थ' दायो अखा गैया लोगोफोर थ' बेनिखायनो एसे गोरान July, underneath the fireworks sky.